जायफोरा फेक पिएचडि होननानै बुंदों बिथांमोना फैनानै खनसे देखायनांगौ जुदि हायोबा जोंनि सिंनि मानसिबो सोरबा इनभल्भ थानो हागौ मानो होनबा जे इउजिसिनि जे लेटार हरनाय बे लेटारनि कपिया बाहेरायाव थांनाय माने जायफोरा पिएचडि डिग्रीखौ फेक बुंगासिनो स' बिथांमोना फैनानै आसि दिन्थिफैनांगौ फेक ना रियेल बे पिएचडि डिग्रीखौ स' बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों जोंहा दैदेनगिरिफ्रा स' रायजोफोरजों साफ्रोम रायजोफ्रानो नायनो गोनां पिएचडि डिग्रीनि सायाव स' नोंथांमोना नायलांग्रोदो बे बुस्थुखौ जायफोरा फेक पिएचडि होननानै बुंदों बिथांमोना फैनानै खनसे देखायनांगौ जुदि हायोबा जे दिस डिग्रीज वेर फेक एक्सुवेलि बेफोर फेक नङा जोंनिफ्राय खुनु फेक डिग्री होआखै जोंनिफ्राय प्रसेस मानिनानैसो खालामनाय जादों आरो जायफोरा बिदि माने एसामिसाव मोनसे खोथा दं टिलटके तालगरा होननानै माने फिसा बे माबाखौनो मोनसे मा होनो सबायखौनो माने थालो बायदि खालामदों माने बे जों जिखौ होनो थाल माने बुबा जेखौ माने माबा साउन्ड जायो मोनसे बुस्थु दं बे माबायाव एसामिस माबायाव खावां होनो औ बेखौ बाहायो बिदि खालामनाय जादों एक्सुवेलि बे जाबाय मोनसे बुंनो थांबा रुटिन प्रसेस जों मा खालामदों खालामाखै इउजिसिआ बेखौ मनिटर खालामबाय थायो बेफोरबायदियाव जोंनिफ्राय मोनसे फिन थांदों आरो बे फिनखौ बिसोर सेटिसफाइड जायाखै सेटिसफाइड जानायनाव जोङो सोंहरदों ओमफ्राय जोङो आरो बिनि सिंनि डिटेल्सखौ जेखौ बिहरो जों दा बेखौ बिसोरनो हरदों दा भिसि सारा दहाय फोरमायनाय बायदिबा जोंना गासिबो फिन होनाया अलमस्ट थिगैनो दङ अनलि कनफिउजना जादों रेगुलेसन लानानै कয়েকজনखौ 2009नि रेगुलेसनजों नायदों व्हेरेज बिथांमोना माने बे रेगुलेसनजों माबा गैया बेनि आन्दाराव बिथांमोना काभारेज जाया रेगुलेसना मेरला दङ 2009 दं 16 दं 2022 दं गतिके जिखुनु स्कलारखौनो अबेबा मोनसेजों जाज खालामनो हाया बे समजों खारो जे समाव जे रेगुलेसना जायजों खाथियो बेजोंसो एक्सुवेलि नायनांगौ थ' बे खोथाखौ जोंनि अनारेबल भिसि सारा दिल्लीयाव थांनानै रायलायनायनि गेजेरजों क्लियार खालामनो फैबाय आरो आं सानो जे नैबे जे मोनसे बदनाम बे बदनामा बेजोंनो सुस्रां जासिगोन आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फारै जायफोरा ईर्षा गोनां मानसि बिथांमोनाबो सिरि थासिगोन आरो जों अलरेडि मोनसे इनकुवारि माने फेक्ट फाइन्डिं कमिटि जों बानायदों जे मारै बे बुस्थुआ बिदि जादों गतिके आं सानो जे दा बिनि सोमोन्दै बारा होननायाबो थिग नङा मानो होनबा अलरेडि इनकुवारि मोनसे स्टार्ट खालामबाय स' नोंथांमोना उनाव मिथिगोन मा जायो बे गुबुन मानसिजोंनो खालामनाय जागोन आरो हयथ'बा जिहेथु इनकुवारियाव बुस्थुआ ओंखाराखै जोंनि सिंनि मानसिबो सोरबा इनभल्भ थानो हागौ मानो होनबा जे इउजिसिनि जे लेटार हरनाय बे लेटारनि कपिया बाहेरायाव थांनाय माने बे जोंनि मानसिनि सोरमानाव फैनायासो बाहेरायाव थांखागोन बाहेरा मानसिखौथ' बिदि लेटारखौ इउजिसिआ होआ स' अबेबा नङा अबेबा मोनसे पार्टआव हयथ' जोंनि सोरबा मानसिनि इनभल्भमेन्ट थानोबो हागौ बेखौ इनकुवारि खालामनायनि उनाव मिथिगोन सरकारि फरायसालियाव बिमा बिफाया बिसास लानो हानाय जिखिनि मोनसे बेबस्था कन्फिडेन्स बिल्डिंनि जिखिनि खामानि पलिसि बेखौ सरकारनि फारसेनिफ्राय लानांगौ पलिसिजों लोगोसे एक्सन बेवहाय लानांगौ जे बेयावनो थोजासे फोरोंगिरि मोनखायोब्ला बेवहायनो क्वालिटि एजुकेसन मोनखायोब्ला बेयावनो स्किल एजुकेसन मोनखायोबा बेवहाय फरा बिजाबनि जेबो आंखाल गैयाब्ला बेवहाय मोजां इउनिफर्म जुदि साप्लाइ जायोब्ला जेरै माने मिड डे मिलाबो फ्रि दंखायो बिहेराव माने नोंहा माने टिउसन फिस होनो गोनां गैया एडमिसन फिस होनो गोनां गैया बेखायनो बेनि थाखाय माने सरकारि स्कुलफोराव जिखिनि ट्रिटमेन्ट जेनाखि होनो गोनां जि टाइमाव बेखौ होनो हायैनि थाखाय दिनै सरकारि फरायसालिफोरा माने थैलांबाय थादों बेखौ जोङो मिथिगौ बेवहाय गोबांथार माने फेक्टर्स दङ बै फेक्टर्सफोरा माने बेखौ जोङो माने समय मथे जोङो सरकारखौ बुंनो गोनांखौ जोङो बुंबोदों बिमा बिफाखौ खावलायनो गोनांखौ जोङो खावलायबोदों आरो जे जोंनि गामि समाजावहाय जिखिनि मोनसे बेबस्था लानांगौ जोङो लाबोबाय थादों बे माने नुजानाय जोंनि मोनसे चेलेन्जेस आरो बिनि चेलेन्जेसनि मोनसे अभारकाम बा सलुसना फैबाय थानाय समाव फैगोन बेखौ जोंहा मोनसे मिजिं दङ जोङो माब्लाबाबो कमप्रमाइस बा सारेन्डार जानायनि बाथ्रा गैया तामुलपुर जिल्लायावल' नङा गुबुन गुबुन जिल्लायावबो बेफोरबायदि जेंनाया जाबाय थादों बोसोरफ्रोमबो मोनसे जिल्लायाव एमइ स्कुल एलपि स्कुल माने थैनाय मार्च जानायनि गेजेरजों बा एमालगेमेसन जानायनि गेजेरजों बेबायदि थासारि जाबाय थादों जिर' माने स्टुडेन्ट जालांनायनि थाखाय बा स्टुडेन्ट माने खमायलांनायनि थाखाय दा बेखौ फाइन्ड आउट खालामनोब्ला मोनो जे स्टुडेन्टआ मानो खम जादों मानो जिर' जादों माने भेन्सार बा सरकारि स्कुलनिफ्राय मानो माने प्राइभेटाव थांदों बे बाथ्राखौहाय जोङो नायलायलायोबा जों बयबो बुजिलायखायो बेखिनि गोजोन्थों जोङो माने नायदों माने प्राइभेट स्कुलनि माने होनाय जेनाखि सोलोंथाइ आरो सरकारि स्कुल बा भेन्सार स्कुलनि होनाय जेनाखि माने सोलोंथाइ बेवहाय
देख देख मोनसे जोङो माने फारागथिखौ जोङो दिनै नुनो मोनदों जे बेवहाय बिमा बिफानि एसे सांग्रां जाबावनो गोनां जथेस्थ' जेनाखि जोंनि सरकारि बा भेन्सार स्कुलनि जिखिनि माने फरायनाय बिमा बिफाफोरनि बा गार्जेनफोरनि मोनसे सांग्रांथिनि मोनसे आंखाल बेवहाय मोनसे दङ आरो सरकारि स्कुलाव नंगौ न' डाउट जथेस्थ' मोनसे राहानि गेजेरजों क्वालिफाइड टिचारफोरा थिसन जानानै दङ अब्लाबो रिजाल्टआ माने गाज्रि जानायनि खार'ना बेवहाय फरा बिजाब माने थि समायाव मोनै बा थोजासे फोरोंगिरि गैयै आरो जोंनि फाउन्डेसन लेभेलनि जिखिनि प्राइमारि बा एलपि एलिमेन्टारि लेभेलाव सिंगल टिचार बा जिर' टिचार बेफोरबायदि माखासे जेंनाफोरा गैया नङा दङ दा बेवहाय जोंनि ससियेल माखासे समस्याफोराबो दङ आरो बेवहाय मा होनदों सरकारि भाबै मावनो गोनां माखासे माने खामानिखौ थिग समायाव मावैनि थाखायबो बे जायनाखि सरकारि स्कुलनि रिजाल्टआ कम्पारेटिभलि प्राइभेट माने मिडियामनिख्रुइ माने प्राइभेट माने एजुकेसननि रिजाल्टनिख्रुइ खम जानायखौ जोङो नुदों बियो जोंनि एबसुनि मोनसे सार्भेजों मोननाय बियो जोंनि रिपर्ट आरो बेनि थाखायनो फैबाय थानाय समाव जेन माने जोंनि माने सरकारि स्कुल बा माने प्राइभेट स्कुलनि रिजाल्टआ रावनियाबो खम जाया बे बाथ्राखौ जोङो हास्थायो आरो खुनु बेवहाय माने जोङो बबेबा मोनसेखौ नोङो नेग्लेक्ट खालामनानै दोननायनि बाथ्रा बे बाथ्रायाथ' जानोनो हाखाया दा बेनि थाखायनो जोङो सरकारि स्कुलखौ फोथांनाय आरो सरकारि स्कुलाव फरायसा बांनाय आरो बांनांगौनि थाखाय बेवहाय गार्जेनफोरा जे बे सरकारि फरायसालियाव फरायनानैबो जे मोजां रिजाल्ट खालामनो हायो बिनि मोनसे कनफिडेन्स बिल्डिंनि जिखिनि मोनसे इनिसिएटिभ बियो सरकारनि धोरोमनिफ्राय जानांगौ आरो बियो फाउन्डेसन लेभेल एलिमेन्टारि लेभेलनिफ्रायनो साफिसियेन्ट टिचार साफिसियेन्ट माने इनफ्रास्ट्राक्चार आरो साफिसियेन्ट माने टेक्सट बुक माने डिउ टाइमाव होनाय आरो बेफोरबायदि माखासे नियम नितिफोरखौ जुदि खालामलांबाय थानो हायोबा जोंनि प्राइभेट स्कुलाव हगारनाय बिमा बिफाफोराबो सरकारि स्कुलसिम शिफ्ट जागोन जोंहा बेबायदि मोनसे बिसासा दङ अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय गोबां भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोना मा बुजिनो मोनखो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय स' बे भिडिअनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनायजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो